खुलुमबाय। दिनै 27 आगस्ट 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। देहायाव सानाय सुनाय सिखांनो हागौ, जेरैबो सांग्रां जानांगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। बृष राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। फारफ्रोमथिंबो मोजां शुभ खामानि मावनानै लानो हागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। देहायाव सानाय सुनायफोरा जोबस्रांनाय नङा, सांग्रां जानानै थानांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि। सोरजोंबाफोर सुथुर जालायनानै थानो हागौ, जेथिंबो सांग्रां जानांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि। बे राशिनि थाखाय दिनैनि साना अशुभ, मोजां खामानि मावनो नाङा। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि। जेरैबो रंजा खुसि खालामनो हागोन। दिनैनि साना मोजां, गोजोन मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। जेखियानो जाया मोजां खामानिखौ मावनो हागोन। दिनैनि साना शुभ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि। जेखि खामानिखौ मावा जौगानाय फैगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मकर राशि। माबाफोर मोननो गोनां आसा दङब्ला मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। सुथुरफोरा जोबस्रांनाय नङा, जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि। मोजां रोंग'थिनि थाखाय सनमान मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।